दिनैनि फुंनि जालुग्रा मामिनोबो बेखौनो हरबाय आङो रुथि मोनसे ओमफ्राय पास्ता हरबाय आरो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेला सोरबाबा गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय बिबार गैयाबाबो मोजां नुयोना लोगोफोर बिदि फाख्राफोरखौ आरोना आरो इदिथिं गोरलैयाव गोजा एसे गलाफि जालायबावो बोथोराबो सना जाथारदों आरोना अलसिया बोथोर आराम जाथारदों माने एसे अखा हायो दसे फ्रि फ्रि नालाय दसेनो हागायो दसेनो माबायो माने गिसि थाबाय नालाय बाराबो गुसु आराम बारो आरो ओमफ्राय अखा हायाबाथाय एसे गरम जानो नागिरो अखा हानायखायसो आराम दं आरोना ओमफ्राय नै जोंना साइकेलखौ बेयाव खाथाबनानै होबाय आङो साइकेलाव गाखोनो नागिरबाय थायो पाम्पबो गैला गोबाव जाथारबायना ओमफ्राय दोनलांदों आरो फैसिगोन ओमफ्राय थांग्राफ्राबो थांखांजोब्बाय माखांजोब्बाय आङो न'आरि सिबबाय माबाय बोस्रांबाय सिबबाबो जे ओरैबायदि दाखोर थाखायो लोगोफोर लेथ्रा दाखोरथ' नङा बे गेलेग्रायानो बोखारदो बोस्रांदो सोनानै दोनदो ओमफ्राय सिबदो सुदो जै सिबखांबाथाय न' सुनायाव एसेबां टाइम लाया आरोना बे सिबनायावनो जि टाइम लाखायो मानो होनबा जेरावबो गेलेग्रा ओरैबो बोस्रां ओरैबो बोस्रां सिबबानो बोस्रांजोबखायो आरोना आङो जै सिबखांबाथाय टेनसनानो गैला ओमफ्राय बे गस्लाया गोदोनि बाबानि प्रेगनेन्ट समावनो बायनायमोन आरोना ओमफ्राय गानाबो मोनाबो बिदिनो दंबाय थायो दासो सोसाबनानै लाबाय आङो उफाय गैया गारनोबो बोरैबा मोनो ओमफ्राय जलदंगि नुयो आरोना एसे थेवबो मावबाय दांबाय बिदिनो थ' लोगोफोर नैबेनि सामफ्रामबो फुंनि बेलासिनि लोंबाय थानाया दिनै दाहारखौ मास मोनसेनिखौ सुख'हरलायबाय आरोना जों माला फैनायमोन पसिस थारिखनिफ्राय लानाय जादोंमोन 25 थारिखनिफ्राय दिनैसिम स' हरलायबाय आरोना फन पेआथ' जाखायाखै गुगोल पेआ बोरायनाया जायाखै नालाय आंनाव ट्रेन्सफार खालामनो हाया जाबायना बेवहायनो केस हरबाय आरोना दिनै मा जादोंथाय मिथिया फाहामनानैबो लायाखै मावखांलायबाय दांखांलायबाय बिगासे मोखांखौ दाफबनोसै आरोना माखौ नोंबो फोनो बाबा रामदेबनि पातान्जलि मानथेनो नों माबायाव थालाय थायो ओमफ्राय पाउदारा नै बेखौ फोनबा गुफुर माबा बायदि मेकआप फोननाय बायदि नुलायो मेकआप दाफबनाय बायदि नुलायो ना होमबा साहा लोंसै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संसै जि दाम जाबाय फोथाफ्राबो आयु मोजां नुवाखै होनबा गोदो सिम्पोल मोजां नुबायना आं सना गानबावाखैसो सना गानाबासो साबसिन मोनो आङो साफा लांदांनो मावहैनोसै लोगोफोर बेडशिट सोलायनांगौ न' सिङाव जि बुरजा जि दङ थननांगौ आरोना सुखानाय मैया बेलासियाव सुनाय दिनैबो दै फैयाखै गिलुं दै फैयैनि थाखायनो बेखायनो दा मेसिनाव दं दा बेलासियाव गथ'निबो फैबा माबा ज' सुनोसै आरो खेबसेनो फैयाबाथाय गैला लोगोफोर फुङाव फैयाबाथाय बेलासियाव गासिबो खालि जाजोबगोन गोजौनियाबो खालि जागोन आरोना लांदां जागोन खेबसे फैबा जेबो नङा मैया बेलासियाव फैदोंमोन आरो नै दा फैयासैलाय संगासिनो भिन्दि दालि ओंख्रि आरोना माथो संनो जेबो गैखाया मैगङाबो फ्रिजआबो लांदांखा दाउदैल' दङ दाउदै टमेट' दं आरोना ओमफ्राय भिन्दियाबो मारै एफा थाब गाज्रि जानो नागिरबाय दाख्लैसो लाबोदोंमोन आरो ओमफ्राय बोरैबा भिन्दि खिथु उनथिं ओरै गावनाय जानो नागिरदों थ' भिन्दिखौनो संबाय आङो भाजा एवबाय गाबसिगोन नै फिस होनो नागिरदों दुखु जागासिनो कुकारा ओंखाम मोनबाय आरोलाय माथो बावबोराया थांदों माने खैथायावथाय 11:30 ना मायाव हस्पिटालाव थांबाय आरो दाख्लैनि खामानिया जाबाय होननानै फन हरदोंनो थ' बेखौनो हथात लायनो थांबाय आरो थांब्रबबाय दालाय माथो
दा बोराय फैबा जानोसै नेनोसै ना होमबा हजोंनिया हरसिगोन ना मा जाखो ओमफ्राय रेपर्टनिया बेयावनो दोनफिनबालाय हाफिफ्रा दोनगारगोन ना बेयावनो थानो बाथारबाय आं बोथोरानो मोजां ओमफ्राय होनबाबो खामानि आरो ओमफ्राय गोजानथारबो ना माला इखौ लेटारखौ बानायबागोन इउनिटआव ओमफ्राय लेटार बानायनानै गावसोर हरसिगोन बर्ड जिरायबावोसो ना मिटिं जिरायबावोसो बर्डआ माबा जायो गावसोर मावनानै हरसिगोन आरो ना बेयावनो दोनबावो ना पस्टिं थांबावो ना बेफोर दिनैनि खाजाया नै ओंखाम भिन्दि थाइजौ नोंथांमोनहा थाइजौ ओंखामजों थाइजौ जायो ना जाया आं बिराद गोथाव मोनो आरोना ओमफ्राय दालि टमेट' जानोसै भिन्दि भाजाखौ एसेल' लाबाय जाब्रेलायोसो आरोना जोंनि आबैया जायोमोन ओमफ्राय आंबो दाना सोलोंबाय गोथाव मोनथारो नोंथांमोनहाबो ट्राइ खालामबानो जाबाय बानलु संख्रि होननायबानो मालाय जाखांनानै नै जुथा मुजाबो खुलानो दालि नाङाबा दालि एसे होनि दे नाङा गावबा गाव रानखाबाय दै हानहरबाय थानाय गैया मिथिया आंसो मिथिया सातथा बाबा बेदर सानानै जानांसिगोन बेखौनो माबायदि जायो टेबोलाव नायलाय जाजोब्बाय दा नै लोगोफोर गोथावनो सुदोलाय जाखांनानै थाया गाखोजोब्बायानो हनै गेलेग्रायानो मालाय रेस्टआनो मोना बिसिनाया सुइट ओमफ्राय लोगोफोर सानसे दिनै दै गैया आरोना मा खालामा ओंखाम एसेबां दं दालि दङ गैया गोजौआवबो बाहेरानिफ्राय मोनजाया बिहरनांसिगोन दंखलनिखौ लायदो दंखल अबावथो थोबाय थागोन सानसे गाहाम बाहायनाय दैयाव दं ओमफ्राय आरो सेन्टेक्सआबो फिसाथारना जुखाम दंमोन जुखाम रुबाय बावदोंमोन आङो नै नायो मा दै थाखो बेयाव बोरायनाव ओरैनो केरेला पर'था बिहरनांसिगोन उफाय गैया माजों आरो संबावगोन केरेला बैयो केरेला
Ya punya ya nama lo. Nambra mami kiri lataya. Ya kiri lo mana. Ayah. Jangan nang sekarang pagi ya. Ayah. Oh, macam Tenaga ke? Satu. Tenaga Tapi ke? macam punya tu ke? Ada dah sumber harus kena nggak mana nggak. हाथाइनिफ्राय ओंख्रि संखानाय लाबोबाय ओंखामखौ न'आवनो संबाय ओमफ्राय मेसेज मोनबावबाय कि लोगोफोर माने साननै फैबावा जाहैबाय आरो ओमफ्राय जानाय लोंनायाथ' बादो हाथाइनिफ्राय मोनजायो खिनाय हासुनाया बिराद दिगदार जासिगोन बेखिनियानोसैमोन लोगोफोर दिनैनि ब्लगा जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बाय बाय लोगोफोर गुड नाइट